गासैबो गोजोनपुर गामिनि रायजो राजाफोरा माने आरो बे जोंनि बिश्वनाथ एरियायाव माने बांसिन जोंहा प्रमोद सारनि थाखाय माने गोबां सापर्ट दङ। बर' हारिफोरखौ सिगाङाव बर' हारि होननानै बुङोबा हाथियार हमग्रा गोबां गियोमोन माने हाथियार हमग्रा हारि गोबां अन्य हारिफोरा बुङोमोन जोंखौ। जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव UPPL हान्जाजों गोबां सापर्ट दङ। UPPL खौ 5 बोसोर सापर्ट होबावनानै जोङो जोंनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय प्रमोद बर' सारनिसिम माने जों खामानि मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायदों। बिश्वनाथ जिल्ला UPPL आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव UPPL हान्जाजों गोबां सापर्ट दङ आरो गोबां जोङो 20टा बुथ कमिटि दानानै लानो हाबाय UPPL हान्जा दोलोनि जानानै आरो बे जोंनि जिहेतु बिश्वनाथ आरो सनितपुर सोसन जाबाय बेनि सायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ। जिहेतु जोंबो सासे BTR नि सासे भटार्स हिसाबै जों गोबां गोजोननाय दङ। बेनिखायनो जों जाबायदि हास्थायदोंमोन जाबायदि जों सानदोंमोन बे दिनै सिमाङा मोगथां महराव मोनफैबाय बेनि सायाव आंहा गोबां गोजोननाय दङ। दिनैनि हिन्जाव गणतन्त्र मुगायाव गोबां हान्जानि फैनायनि मोन्थाया बयहाबो दङ नाथाय जों बास बेखौल' बुंनो हायो जे जों BTR आव सोसन जाबाय बेनि थाखाय जों UPPL हान्जाखौ सापर्ट होनांगौ आरो गोबां राजनितिगा फैनानै गोबां बाथ्रा जों बुजायलांबाबो जों माखासे रायजो राजाफोरखौ जिहेतु जोंनि हारि आरो सोदोमस्रिखौ लाखिनांगौनि थामोन्थाजों जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे एबार खनसे UPPL खौ 5 बोसोर सापर्ट होबावनानै जोङो जोंनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय प्रमोद बर' सारनिसिम माने जों खामानि मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायदों आरो जिहेतु प्रमोद बर' सारा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय गोबां आसनि बिथाङा फोसावदों जेरावनाखि अनसाय बिथांखि आसनि आलारि सोरां बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि जिहेतु SSC ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना 75,000 अनसुंथाइ होबोगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों गोबां गोरिब दुखिया न'खरनि फिसाफोरनि थाखाय फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि जेरावनाखि फरायसुला फरायसुलिफोरनो स्कलारशिप महरै होदों आरो बेजों लोगोसे जिहेतु कलेजाव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरनि थाखाय प्रमोद बर' सारा मा होनो इन्सुरेन्स खुलिनानै होदों दिनैनियाव आरो मा होनो जिहेतु दिनै मन्दिर मसजिद थानसालिफोरनि थाखाय बिथाङा आलारि सोरां स्किमखौ होदों बा आसनिखौ होदों बेनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों जे माखासे आसनिया जे आरो बेनि सायाव बांसिन रासिन गोजोननाय जिहेतु जोंनि BTR नि चिफ जानानै जोंनि बर'नि हारिनि माखासे मिनिंफुल माखासे सोदोबफोरजों बिथाङा बैफोर नामफोर आसनिफोरखौ दोनदों खोब सिनायजादों गासैबो हारि जाथिया दिनै बेफोर मुंजोंनो हयथ' आसनिफोरखौ फिलाप खालामनांदों आजावनानै लानांदों बेनि थाखाय खोब माने गावखौनो गौरब खालामदों बेबायदि जोंनो दैदेनगिरिखौ जोंनो उनसिबांनांगौ आरो माखासे जिहेतु जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे दावगालांनायनि सिमां बिथाङा सुजुदों बिथाङा नुदों जेरावनाखि जों JEE निट जेरावनाखि UPSC APSC बेफोरनि थाखाय जोंनि बर' हारिफोरखौ सिगाङाव बर' हारि होननानै बुङोबा हाथियार हमग्रा गोबां गियोमोन माने हाथियार हमग्रा हारि गोबां अन्य हारिफ्रा बुङोमोन जोंखौ आसामिसफ्रा बुङोमोन बर'फोरनाव बुजिनाय गैया गियान गैया हाथियार दैग्रा मानसि होननानै गोबाङा बुङोमोन नाथाय सानसे समाव आं सानो जोंनि बर'फोरखौ गियानजों गिजागोन दा जिहेतु प्रमोद बर' सारा दैदेनलांगासिनो बैफोर दैदेनलांनाय माखासे पलिसिफोरजों जुदि जों खारफानो हायो बा प्रमोद बर' सारखौ जिहेतु जों सापर्ट होनो हायो अब्ला सानदों सानसे समाव जोंबो स्टेटखौ सालायनो हानाय मानसि ओंखारगोन आरो बै स्टेटखौ सालायनो हानाय मानसि आरो जोंनि बर' हारिखौ बयबो सानगोन गियानजों गिजानाय सासे बर' हारिया जोंना गियानजों गिजानाय जाहैनो हागौ होननानै आंबो सानदों आरो जिहेतु प्रमोद बर' सारनि दैदेननाय दिनैनि बायदि थांबाय थायोबा जिहेतु दिनैनि बायदि दैदेननाय सरकारा आवगायसिबां जुदि थांबाय थायोबा देनांसिबां इयुनसिबां जुदि थांबाय थायोबा 15-10 बोसोरनि उनावहाय माने बर' हारियाव गोबां डेभेलपआ फैनो हागौ होननानै आं सानदों आरो आं मिजिंथिदों। आं
बेखौल' बुङो बिपिएफ हिसाबै जों दोल हिसाबै जों रावखौबो माने गाज्रि मोना जिहेतु जोंनि बर'निनो दैदेनगिरि नाथाय जों बेखौसो नांगौ जोंनि बर' हारिया बेसेबां डेभेलपआव थांखो जों बेखौसो नायो जोंनि बर' हारिया बेसेबां बिटिआरआव हाबसन जादों बा हाबसननो बेसेबां बाखि दङ बेखौ जोङो हाबसन फुल प्लेजेड खालामनायनि मोनसे जोंनाव सिमां दङ जेरावनाखि गासैबो दैदेनगिरिफ्रा बास बे मोनसे थांखिल' खारो आंनि थाखाय बे खावलायनाय जिहेतु जों बर' हिसाबै गासिबो खौसेथियाव थानो लुबैयो आरो जिहेतु 17 बोसोर बिथांमोना सालायबोबाय बिटिआर सरकारखौ अब्ला जोंनिया बे बिश्नाथ एरियायाव माखासे माने नियादि पाट्टा एपारसि बेफोर कुनु माने लापाट्टा गैयामोन जिहेतु जोङो माने मोनसे समाव 2014 27 डिसेम्बर ना 27 डिसेम्बराव जोंहा मोनसे गोबां गिदिर जाथाय जालांदोंमोन गोजोनपुर गामिनि नौमारा जिहेतु गोजोनपुराव बिश्नाथ जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुर गामि नौमारा एरियायाव गोबां माने गिदिर मोनसे जाथाय जालांदोंमोन जाय जाथायाव माने बर'फ्रा न' सावजादोंमोन आरो बे समाव बिटिआराव माने मा होनो बिपिएफआ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव प्रमिला आब'आबो मा होनो फरेस्ट मिनिस्टार दंमोन बे समाव प्रमिला आब'आबो जोंनि थाखाय जुदि साननायमोनब्ला हयथ' गोबां जौगागौमोन बै समनिफ्रायनो बर'फ्रा जोंनि फरेस्ट मिनिस्टारा जोंनि बर' हारियानो जादोंमोनब्ला अब्ला जों माने गोबां दावगानो हाबावगौमन होननानै आं सानदों आं आब'खौबो गाज्रि मोना हयथ' गासैखौबो जों नुजोबाबो जानो हागौ खिन्थु बै समाव जोंहा जाथाया जाबाय बे समाव जाथायखौ खोनानायनि हयथ' सुलुङा आब'नाव थानांगौमोन आरो बिटिआर सरकारनि जिहेतु हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो बे जाथाया खोनाहैनांगौमोन आरो जोंखौ अनसुंथाइ आरो मदद होफैयोमोनब्ला हयथ' जों गाहाम मोनगौमोन गोजोननाय मोनगौमोन जिहेतु प्रमद बर' सारा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे आफादगिरिमोन बे समाव बिथां सारा जोंनियाव फैनानै खबर लाफैनो हादों खोब गोजोननाय मोनदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनियाव बाहागो लाफैनानै जोंनि अनसुंथाइ होफैनो हादोंमोन बै समाव खिन्थु बिटिआराव जिहेतु बिपिएफआ मा होनो सरकार सालायबाय थादोंमोन 17 बोसोर बे समाव जुदि बिटिआरनि सिफ जालायनानै जुदि जोंनिसिम मोनफैनो हानाय गोहोआ गैयाबा होमबा जोंखौ नायफिननाय जोंनि बर' हारिखौ मोजां मोननायनि माने माबाखौ नुहुरा आरो जोङो माने जाहेथु जों हास्थायदोंमोन जोंहाबो बिटिआराव जोंनि बर'नि दैदेनगिरि दङ जोंखौ नायफैगोन जोंखौ अनसायफैगोन माइरं खलबसे सेरसेबाबो जोंनो होफैगोन जि गांसेबाबो जोंनो होफैगोन होननानै बिश्नाथनि गोजोनपुर गामिनि गोबां रायजोफोरा सानदोंमोन आसा फारिदोंमोन नाथाय बै आसा फारिनायफोरा फेलें जालांजोबदोंमोन बेनि थाखाय गोसोआव गोबां गाबखांनाय मोनदों आरो बै समाव ओरैबायदि जाथाय जादोंमोन जेरावनाखि जों गोजांस्रिवो दिनैसिमबो माने बिमा बिफाफोरा खोन्थानाय मथे जोंथ' बे समाव न'आवबो गैयामोन गोबां माने गोजांस्रिवदों बे समाव जि गांसे लांफानो हायाखै थाखा थफ्ला मोनसेबो लांफानो हायाखै माइ दै सावजाजोबदों बेफोर दुखुखौ माने जोंनि बोराय बुरै गामिनिफ्रा गासैबो मिथिगौ बेनिखायनो दिनै जोंनि गासैबो गोजोनपुर गामिनि रायजो राजाफोरा माने आरो बे जोंनि बिश्नाथ एरियायाव माने बांसिन जोंहा प्रमद सारनि थाखाय माने गोबां सापर्ट दङ आरो गोबां मदद खालामदों सारखौ आरो सारनि दैदेननायखौ गोबाङानो मोजां मोनो बेखिनियानो गावनि मोजां हारिमुनि थाखाय गोजोनगोन मोनगोन जाबाय दा गोजोन्थों हा जों न' सावजानाय माबाखौ मोनाखै हो जोङो प्रमद बर'नि सायाव 2000 न' सावजानायाव जों जेबो मोनाखै जाहाथे बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरो 2900नाव ओमफ्राय दा प्रमद बर'निफ्राय जों मोनजानो लुबैयो आरो 2900नाव 4 थारिखआव माबानि अक्ट'बर ना नभेम्बरमोन बे टाइमाव गुबुना फैयोबा माने प्रमद बर' सारनिफ्राय जों मोनजानो लुबैदों आरो बै समाव बिटिआर माबा मा होनो बिटिसिआ जोंनो जेबो होआखै जोंनो दा प्रमद बर'आ होनांगौ आरो जों आगोलबो प्रमद बर' सार फैनायाव एप्लिकेसन होदोंमोन बिथाङा जोंखौ जेबो नाहराखै माने आगोलाव होखांबाय जों ओमफ्राय दा जोंनो दा होनांगौ आरो जों भट होसिगोन नालाय जोंनो होनांगौ आरो जों होआ बेनो जोंनो दा प्रमद बर'नोसो होगोन जों देरहागोनखौ जों आसा खालामदों मोजां मोनदों गोजोनदों दे जाबाय दे बिटिआराव भट थुनो मोनसिगोन मोजां मोनदों सोरनो होगोन भटखौ माबा ट्रेक्टराव नांगोलनो होआ मानो होआ आंना ट्रेक्टरासो बांसिन खारो ट्रेक्टरजों बांसिन थाङो सिगाङाव आखायाव होयो आखायाव फिसा
दा ट्रेक्टर होसिगोन सिगांनि समफोराव माबाफोर सुबिदा मोनदोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय मोननायाथ' मोनाखैलै हाग्रामानिफ्राय मोनाखै जेबो मोनाखै जेबो दा गैया दायो आसा खालामदों मोनगोन मोनगोन होनना सानदों आरो